लोगो नोंथांमोना माब्रै दङ? आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव गाहामैनो दं होननानै। दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बेनि आगोल गिबियावनो आङो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आरोबाव दिनैनि भिडिअआव बरायबावबाय। गोदानफोर जाया दिनैसो आंनि भिडिअखौ नायजेनदों नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों बरायबाय। लोगोसे खावलायनाय थाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो बेल आइकनखौबो अन खालामनानै लाब्लानो जाबाय। जेब्ला आङो गोदान भिडिअखौ आपल'ड खालामगोन बा हगारजेनगोन अब्ला नोंथांमोना बयनिबो सिगां नायग्रोनो मोनगोन। लोगोफोर, जेब्ला जों माबा मोनसे साननायनि बा माबा मोनसेनि थाखाय जोङो साननायनि लैथोफोराव गब'नानै थायोब्ला जोंखौ गोदै देंखोनि रैसुमै मेथाइफोरजों जोंनि गोसोखौ गोजोन खालामो। थिग बिदिनो फैनो गोनां बड' गस्पेल मिउजिक भिडिअ'सआ बेथलेहेम प्रडाक्शन इउटुब चेनेलाव फैनो थांगासिनो दं। बेसे समायना बे बड' गस्पेल मिउजिक भिडिअ'सखौ लिरदों आरो देंखो होदों मिस्टार कर्नेलियास इस्लारिया आरो बे मेथाइआव देंखो होदों जिख'निया नार्जारी आरो कृति सुन्दर बाग्लारिया। बे मेथाइखौ रोजाबदों जोंनिनो बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय जोंनि गस्पेल देंखो रोजाबगिरि नन्दिता बसुमतारिया आरो बेयाव फावखुंगुर हिसाबै बेसे समायना बे बड' गस्पेल मिउजिक भिडिअ'आव फाव खालामदों। सेथियाव कृष्णि इस्लारि, नैथियाव कृतिका इस्लारि, थामथियाव शिल्पी नार्जारी आरो